खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। 3 बोसोरारि सेथि गावबुरा सन्थानि जथुमा खुंफुंदों। चिरां जिल्ला गावबुरा सन्थानि बानजायनायाव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय थाइखाजरा राइन' स्पर्ट्स क्लाब आरो लाइब्रेरिनि साखाथियाव 3 बोसोरारि सेथि गावबुरा सन्थानि जथुमाखौ सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी, MCLA माधव छेत्री आरो UPPL दोलोनि प्राइमारि ब्लकनि मिरु सोद्रोमा बिथांमोना। लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै गोजोननाय फोरमायनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायलाङो बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा। समाधान কৰিবলৈ চেষ্টা কৰিম। दिनै चिरांनि गावबुरा बिथांमोननि जथुमा खुंदों आरो बेवहाय जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथां, माधव छेत्री बिथां आरो गोबां दैदेनगिरिफोरजों जयै बाहागो लादों आरो गावबुरा बिथांमोनजों सावरायनानै मोजां मोनदों। मानोना जों बयबो मिथिगौ जे जोंनि समाज दैदेननायाव गावबुरा बिथांमोननि माखासे रल थायो आरो बेखौ पुलिसानो जा सिभिल एडमिनिस्ट्रेसनानो जा गोबाङानो गावबुरा बिथांमोननि सायाव सोनारो माखासे डिसिसन लानायाव आरो गामिफ्राव फिसा फिसौ बायदिसिना जेंना बायदिसिना मदद नांगौ प्रशासनिक भावे बेवहाय गावबुरा बिथाङा जोबोद मदद खालामनो हायो। दा बेखौ जोङो बोरैहाय आवगायलांनो हायो बेनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायदों। बिथांमोना गासै 9 माखासे पइन्ट लानानै जोंनो मेम'रेन्डाम होदों। बे जेंनाफोरखौ जों थाबैनो सुस्रांनो हागोन। मोनसेल' जेंना जानानै दङ गावबुरा बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया हायाखै दासिमबो। कारना जाबाय गोबाङानो केस होनानै दोनदों। दा बे केसफोरखौ जोङो फोजोबजोबनानै थाबैनो गावबुरा एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामबाय थादों। आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो जों गावबुरा बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनो हागोन आरो बिथांमोना जि नैयाव डिमान्डफोरखौ लाखिदों बे डिमान्डफोरखौ थाबैनो सुफुंनानै होनो हागोन। समाजनि गोबां खामानि मावो, नाथाय बिथांमोननि जि बेबस्था बियो गोबां समाव जाया। नंखायनो जोंनि बिटिआरआव जिखिनि गावबुरा दङ बिथांमोननि जों सरकारनिफ्राय हेल्थ इन्सुरेन्स होनायनि बाथ्रा दिनै आं फोसावदों। जों बिथांमोननि हेल्थ इन्सुरेन्स खालामनानै होगोन। बिथांमोना मबाइल बिदों बायदिसिना जिनिसफोरखौ नायनो थाखाय, मेसेज हरनो थाखाय, बेनि थाखायनो जोङो मबाइलबो होगोन होनदों आरो आइडेन्टि कार्ड आरो इउनिफर्मनिबो बाथ्रा बुंदों। बेखौबो जोङो एग्जिकिउटिभ काउन्सिलाव सावरायनानै जोङो डिसिसन लागोन। मोनसे गोनो गोथो जाबाय गावबुरा फार्टिनाय आरो गभर्नमेन्ट गावबुरा बिनि मोनसे फारागथ' बियो सोनाबथिंजाय जोंहा क'क्राझार चिरांथिंजाय बेबायदि सोलियो, नाथाय अल अभार आसामाव रेभिनिउ भिलेजाव गावबुरा थायो। दा बे कनसेप्टजोंनो जोङो थांनो नागिरदों, नाथाय बेवहाय ट्रेडिसनेलि माखासे गावबुरा सोलिगासिनो दङ आरो फरेस्टआवबो माखासे हेडमेनफोर थायो। दा बेखौ जोङो जायगा अनुजायै माबायदि बेबस्था लानांगौ जोङो इसिआव रायज्लायगासिनो दङ आरो थाबैनो बेवहाय मोनसे सिद्धान्त लागोन। थेंक इउ।